Hello everyone, namaskar, खुलुमबाय, welcome back to my channel. मा खबर लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो बयबो मोजां दं आंबो मोजां दं दुगैखां लोबखां फ्रेस जानानै भिडिअ लाबोलायबाय आरोना सनाफोर ओमफ्राय दिनैनि दिनाव मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय आरोना सनाफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायनानै होबानो जाबाय ओमफ्रायहाय संनाय खावनायजों लोगोसे मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय आरोना सनाफोर ओमफ्राय जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय मोनसेबाबो कमेन्ट खालामहरबानो जाबाय आंबो बेक खालामहरगोन आरोना सनाफोर ओमफ्राय थौदो बिदिबा नायलांबाय थादो ओमफ्राय आङो दुगैखां लोबखां फ्रेस जाबाय आरोना फुङाव जेबो जायाखै ओमफ्राय आं दा ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोनोसै आरोना थौदो बिदिबा सनाफोर बोथोरा मोजां जादों आरोना बोरमा खाखांबाय हांसोनो जोंहा दाना होखांबाय ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामखांनानै दसेनि उनाव सानजौफुनि संनाय खावनायनि लाहार फाहार खालामसैलाय आरोना सनाफोर नायलांबाय थादो थौदो ब्रेकफास्ट কৰিলো এতিয়া একো নাই খোৱা ৰাতিপুৱাৰ পৰা চাই থাকিব লাগে ব্লগ नै सनाफोर बेबायदि फिथा सावबाय ओमफ्राय नै जाफुदोंबाय जानानै लाग्रोनोसै आरोना गोथावफ्रा गुदुं गुदुं आंहा दासो समाय मोन्दों आरोना जानो माखासे जाखांजोब्बाय आरोना बयबो उन्दैफ्राबो स्कुलाव थांजोब्बाय जानानै ओमफ्राय मोनसे खोथा बुंनो आं सनाफोरनो साहा लोङै आंना भिउआनो फैया आरोना साबस्क्राइबानो बाराया मा जागोनथाय रावबो सापर्ट खालामा आरोना सापर्ट खालामलायदोना गावजों गाव आंबो गोबाव खालामगोन भिउ फैबासो भिडिअखौ बानायनो मोजां मोनो आरोना भिउआनो फैया नालाय गोसोआनो डाउन जायो आरोना बानायनोनो गोसो जाया जेने थेनेसो बानायनाय जायो आरोना ओमफ्राय नै जोंना न'नि थालिर आरोना मेरला दंबावो आरोना रावबो जालायलाया आरोना ओमफ्राय बे थालिरखौ आङो कबिता सिस्टारनि बायदि पक'रा बानायनानै जासिगोन आरोना गाबोनफोर कबिता सिस्टार मालाय थालिरजों आथा एबा चाउल माबा माइरं गुन्दैजों माबा लागायनानै फिथा सावनानै जायो आरोना साहाफोरजोंहाय आंबो बिदि सावनानै जानोसै आरो होमबा सिलेंट जागोन आरोना ओरैनोबाथ' रावबो जालायलाया बोरमानोसो होनाय जायो आरोना गाबोन ट्राइ खालामनायगोन आङो सिस्टारा मालाय बिदि सावनानै गोथाव जायो आरोना आं जाफेराखै आरोना संनाय नायगोन आं र' मालाबा संनाय नायगोन होमबा गथ'फ्राबो जानो हागौ ओरैनोबासो जानो नागिरा आरोना जाखांबाय सनाफोर सिन्था गैला आरोना 1टा 12टासिम टेनसन गैला फुङाव सिरिसे जाखांबाथाय ओंखामखौ खालामो आरोना ओमफ्राय जाखां लोंखां दसे जिरायनोसै आङो गय जानोसैलाय आरोना खाबारि नालाय साहा लोंबा माबा मोनसे जाबाथाय गय नङाबा जाथारा आरोना गय जानोसै दसे जिरायनोसै ओमफ्राय सानजौफुनि ओंखाम संलायना सनाफोर नायलांबाय थादो बेदर लाबोदों आरोना हासबेन्डआव संसै आङो ओमफ्राय बेखौ लागायनानै संख्रि बानलु बायदिसिना मस्ला मस्लि होनानै लागायनानै खोबना दोनसै आरोना आङो आधा घन्टासो ओमफ्राय उनाव संनोसै आरोना नै सनाफोर सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय पियास उननाय आरोना बियो ओमफ्राय हालदै गरम मस्ला दुन्दिया पाउदार जिरा पाउदार सब होबाय आरोना आं बेवहाय ओमफ्राय दा लागायनानै लानोसै आरोना ओमफ्राय लागायनानैहाय माबाना खोबनानै बोरमा बेदर जानोसै आरोना दिनै खासि मांख बनाय खामासै थाव होबाय सनाफोर ओमफ्राय नैबेखौ संसै आरोना दहायनो मिलायनानै दोनखादों बोरमा बेदर सनाफोर नै सनाफोर पियास एसे होबाय आरोना ओमफ्राय नै बेदरखौ होनोसै आङो
जाबायनि आंना सनाफोर बेदर एवनाया ओमफ्राय आं दा दै होनोसै आरोना सानै दालि संनोसै आं माबाखौ होगोन खासि मांस नै आंना ओंख्रिया मोनबाय आरोना ग्रेभि संदों आरोना स्टेप स्टेप एसे रेबबावथोंसै नै सनाफोरा आंना ओंख्रिया मोनबाय आरोना बिराद मोजां मोनबाय आरोना जा गोथाव मोदोमो गरम मस्ला एसे होनोसै खासि मांस संनाया जाबाय आरोना बोरमा बेदरा खासि मांस বনোৱা হৈ গ'ল গৰম মছলা অলপমান ঢালি লওঁ লাষ্টত তেনেহ'লে ভিডিঅ'টো ইমানকে ৰাখিছোঁ বাই বাই दोनसै दे भिडिअ'खौ बाय बाय सनाफोर